हेल' लोगोफोर, नै दा जों सिमेन्ट सापरियाव थांनो ओंखारदों एलाहाबाद बेंकआव ग्रुपनि फैसा दोननो होननानै सासे लोगो आरो आंजों नै जों थांनो ओंखारबाय। बेयावबा एसे बेलेग नुयो बोरै मुरि धेमाजियाव बांसिन हाबावगोनसो दाउखाया। दा अखा हादों लोगोफोरनि अखायानो ओंखारनो हाया एसे हागाबा जों ओंखारलांनोसै। बेयावबा एसे बेलेग नुयो फाइनालि जों ओंखारबाय लोगोफोर, नै जों थांनो ओंखारलांबाय। दा अखा गैथ'आ, दा लामा ससेयावसो मा जायो मिथिया, दाथ' अखा गैया। मानि सोर हरदों लोगोफोर? जोङो नै सिमेन्ट सापरि एलाहाबाद बेंकआव थांगासिनो दं स्कुटिजों सानै। मा होनदों? माथो खोनायो। दा अखा हादों नै। नायलांबाय थादों लोगोफोर, बिदिबा एलाहाबादखौसो नुगोन दा। बाथायानो थाङा, जि फिसा जाखादों नै लामाया अखा हानानै। बिथिंजाय बारस'लांनो होननानै फैदोंमोन नै लामायाव अखा हानायजों दैया एसे देरनानै दं। स्कुटि लांजाला, नै जों गिदिंफिननानै बै मोनसे लामाजों थांनो नागिरबाय। साइकेलबो बारनो हागौमोन, एसे गिदिर देरबायना बोरै बारनो हाबावगोन दा। जों गिदिंफिननानै थांसै नै लामाया आरो बे मोनसेथिंबा माबायदि थांफिननोसै जोङो। गेजेराव लामाया बिराद मोजां पिसफुल, बिदिनोसो मोनबाय जोङो। फाइनालि सिमेन्ट सापरि मोनबाय लोगोफोर, एलाहाबाद बेंकआव गाखोनो मोनसिगोन जोङो, मोनथारसिगोन। नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला। मोनफैनानै जों बेंकआव गाखोबाय लोगोफोर। एसे गोजौ गाखोनांगौ, जोंना एलाहाबाद बेंकआ गाखोलांगासिनो दं नै। मोनफैनानै रिसिप्ट लिरनो लाबाय नै लोगोफोर, लिरनानै दा होनोसै। दिनै मानसिया खमथार, गैथारा, जि मोजां टाइमाव मोनफैदो जोङो। हा? खमजों हारसिं? लोगोफोर जबआव फैसा हाबदों? बेसे हाबदों? ए बेटारि जोब्बाय, ओइथु माबादों आङो।
गोदोनि क्लास 10 लोगो मोनलायनाय लोगोफोर बेंकआव जमानो फैनानै बेंकआव मोनफैबाय लोगोफोर लोगोआ आंबो बुजिलायबाय दसे उनाव थांसै जोङो लांफै गोथौआव आंनि क्लास 10 नै गोदो जों जमा फरायनायमोन बेंकआव लोगो मोनबाय नै फिसाज्ला देरबाय होननानै जाबायना होमबा खामानिया जाबाय थांसिगोन दा थांसै जोंनाबो जासिगोन र' थांसै जोंना हागौ बायनाय थांनो जाबाय जोंनाबो जासिगोन ओंखारबाय थांसै दा जोङो दिनै जा सानसे जाखादों मानसि गैयाना बोरैबा जि थाब जाबाय औ लामा नांलाय थोदो दानो बुंनो जाहैदो जों बेंकनिफ्राय ओंखारबाय दा थांनो नागिरबाय नै अखा हानानै जायगायानो जाला हाब्रु जा मानसियानो आबाव फैदो मादो फैदो स्कुटिजों फैदो जों स्कुटिजों ओइ बेंकआव फैदोंमोन थाथ' मादै मिथिया माबानि सोंलाय इयो इसानि साफिननो माने एलाहाबाद बेंकनिफ्राय ओंखारनानै एसे बाजार खालामना फैदो जोङो नै अबे मोनसेया दखाना बेनो खोमा खाबनांगौ आयौ बेनो एसे দামটো ওলাই দিয়ক আকৌ প্ৰেজেন্ট দিবলৈ হ'লে মানে দামীটো নিদিয়ে ঘৰতে লাগে চিলাই নাই ঠিক मोजां दा एसे गुवार लानांगौहाय mana bukan? Mana bukan? Ada bukan ada sini. Aramnya. Itu mana? Lain mau gimana nih? Moga dong hai. Dah mah bener gede kah jengkana. Itu 60 kan, 75.
दालाय बेसे 375 그 बेसे होनदो? साफाथारमोनहाय इबो ओइ साखो बिराद बुरजा नांगोन इयाव बारा साइज नङाहाय नङा बारा साइज नुवाखै होनदों इखो बेखौ नाय हेल' बेफोर साफा नुदों बेफोर थिग गोनां ओमफ्राय फैयाखै दामा नोगोर नोगोरखाथार इबो आरामथारनि गोबांथार माथो हमग्राया गोबा নহয় हो সৰু নহয় ডাঙৰ হয় এইটো पातला देखियाखै এইটো ব্ৰেণ্ডৰ কিটা অকমান হেৰি থাকে একো নহয় কিটা ব্ৰেণ্ডৰ কিটা কিমান দু প্ৰাইচ 519 টকা এটা বাহ 10% ডিসকাউন্ট আছে समायनालाय नि लाबायनो लोगोफोर बेनो 500 मानि लाबायनो नै इमान दाम बारायदों बुस्थुफ्रा बेनोबो 500 मानि लाबाय जों न'आव थांनो ओंखारबोबाय लोगोफोर नै बाजाराव एसे हाबनो गोबाव जाबाय जों दा थांगासिनोसै नै